बायदि जुदि नों आंखौ गारबाथाय आरो माने ब्रेकआप खालामबाथाय आरो ना बे जुखाम बानायावनो आङो फासि जाना थैगोन सना So hello my two family, welcome back to new video guys. Finally दिनै फैलायबाय आरो मोनसे नेक्स्ट भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ जाबाय जोंना बडी खातारनाक जागोन बेनिखायनो नोंसोर भिडिअखौ जोबनायाव लाखिनायबा जाबाय आरो बेनि सिगांनो गाइस नोंसोरनाव मोनसे सटिसि रिक्वेस्ट होयो आरो नोंसोर चेनेलाव गोदानै फैदोंबा प्लिज शेयार चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय बाखि नोंसोरथ' माने एमान भिडिअखौ नायो लेकिन रावबो भिडिअखौनो नायनानै चेनेलखौनो साबस्क्राइब खालामालासिनो दोनोब्रा नोंसोर बेनिखायनो नोंसोर भिडिअखौ नायबाय थानो थाखाय नोंसोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय थौदो बिदिबा दिनै भिडिअखौ थाबैनो स्टार्ट खालामसै सना दा बायदि जुदि नों आंखौ गारबाथाय आरो माने ब्रेकआप खालामबाथाय आरो ना बे जुखाम बानायावनो आङो फासि जाना थैगोन सना आब'खौ नायनायाथ' बे जुखाम बारियावनो गुमैखौबो दोनखायो रखम मोनदों आं नंगौना बेखिनिखौ नायनायाव इजियैनो हमनानै आखाबाय जानांगौ नोंसोरबो आंबोथ' हमनानै आखाबाय गुमैयाबो नुफाखायो होननानै बे जुखाम बारियावनो आरो आब' गुमैया गैयाबाबो नोंसोर जुखाम मालिकजों जुदि लोगो मोनजायो खेबसे जुखाम गेजेराव अब्ला नोंसोर मिथिखादो जुखाम गाग्लिनायनि दायाव नोंसोरखौ जुखाम बारियाव मा खालामगोन आरो आब'जों लोगोसेनो गोबां सिख्लाफोराबोथ' मालायनि बेसर बागान मालायनि बिबार बागानाव गासैयावबो रिल्स बानायोना नोंसोर बे रिल्स बानायनायखौ गारदो नङाबा नोंसोरो माब्लाबा बिदि बेसर बिबार बारि गेजेराव बबेबा बिबार बारि गेजेराव जुखाम मालिकजों जुदि बिबार मालिकजों जुदि नुजायोबाथाय नोंसोरो मिथिना खाना लाखादो दाने हाग्रा गारि सिखादे बेनिखायनो नोंसोरो हमनानै लाखाबानो जाबाय थौदो बिदिबा नेक्स्टखौ रायलायनोसै नेक्स्टआ जाबाय जोंनिया बडी खातारनाक जागोन माने बियो ओरैबायदि आरोना दायो बुंनो थाङोबाथाय जेब्लाना हराव दांदाव माने सानावबो दांनो लुगैलांनाय जालांबाय बियो एलै सना गोदाननि खेबसे दांनो दाङा मोनायाव दांनायलाय माथो जाखो बहा दांनाय लेखो एसेबां जाम्बा नोंबो खासे एसेबां जाम्बा होननानै नोंखौ मिथिफेराखैमोन आं माने थाखाय एसेबां जाम्बा बुंनो थांदों नोंखौ माने बेनो नोङो प्राइभेट मालखा बेखौ नोङो डाइरेक्ट थिखाना लांनानै न' सिङाव लांनानै खोमसि खालामनानै हराव दांनाय रखम खालामबानो जागौमोन ना बेखौनो होनो माने निजेनि प्राइभेट मालखौनो निजे सामलायनो रोङा होननानै माने बियो खासे जोबोर जाम्बा बेनिखायनो निजेनि मालखौनो निजे सामलायनो रोङा आरो बेनि गेजेराव नोंसोर खेबसे गोसोखांनानै नोंसोर जुदि चेनेलाव जायफोर गोदान फैदों प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल सेल खालामना लाबानो जाबाय बाखि नोंसोरथ' मिथिखायो माने चेनेलाव माने एसेबां भिउस फैयो एसेबां नायो जुदि एसेबां नायनानै माने चेनेलखौ रावबो साबस्क्राइब खालामथाराबा गोसोआनो मोजांथारा माने बेनिखायनो आंखौबो एसे मटिभेसन बानायदो आरो मोजां माने जेसेनो भिउसफोरा जेसेनो साबस्क्राइबारफोरा बारायो अब्लानो आंबो माने भिडिअ बानायनो माने बयनिफ्राय मोजांसिन बानायनो गोसो जाबाय थागोन माने आंथ' फार्स्ट टाइमसो ना दा रस्ट भिडिअ बानायनाया बेनिखायनो नोंसोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल सेल खालामना लाबानो जाबाय थौदो बिदिबा आरो नेक्स्टखौ रायलायनोसै नेक्स्टआबोथ' बहुत खातारनाक जागोन माने नेक्स्टआबो ओरैबायसा माने जोंनि बर'फोरनि गेजेरावनो ओरैबायसा डेन्जार जाग्रा जाबाय बेनिखायनो नोंसोरो नायनो थाखाय रेडि जादों आरो दायोथ' नोंसोर मिथिखायो दायो जोंनियावथ' मार्केटफोराव थांनो समखौनो मोनला एसेबां गरम दोनो माने गरमानो ओरै 30-40 बिदि थांग्रा जादोंना बेनिखायनो थांनो हाला बेनिखायनो नोंसोरो जायफोर सिङाव होनानै नाम्बारखौल' खासे आब'नो खिन्थाना होबानो जाबाय बियो लाबोना होफैगोन नोंसोरो आदामोन सोरना बेसां साइज बेसां नाम्बारनि गानोब्रा दे खोन्थानानै लादो बेयो जाबाय जोंनि गरमनि अफार माने बेखौ नोंसोरो गरमनि अफार होनना सानना लाबानो जाबाय बेयो माने आब' बायना फैगोन आरोना जाथ' जोंनिया गरमानो 33, 34 बिदिनो 43 आलासे थांदो 44 आलासे थांदो डिग्रिया बेनिखायनो आब' नोंसोरो बायना होफैगोन ओमफ्राय आंबोथ' बिहर खांबायानो बेनिखायनो नोंसोरबो बिहरबानो जाबाय नैबे आब'नियाव बैसागुनि सिगां गांफा बायनानै हरगोन आं दाम गोसानि नङाब्लाबो साथा कम्पानिबाबो गांफा बायना हरगोन खोबथेनायल'सो जानांगौ दा बैसागुआ बार बोथोर नालाय गामसा गानना मोसानायाव एसे डिस्टार्ब जागोन दे खोन्थानायनि ला खम दामनिबाबो हरगोन आं सिन्था खालामनाङा खै नाम्बार आं दासो मिथिना मोनबायदि आब'आ माने सिगाङावनो मिथिखागौमोन गरमा एबार बेबायदिनो 33निफ्राय 44 आलासे थांगोन होननानै बेनिखायनो बैसागोनि सिगांनो बायनानै हरनो ओंखारखादोंमोन अब्लानियाथ' नोंसोर मा सानदों माने दाबो मोनगोन दाबो माने अफारखौ माने दा गरम बोथोरालासे मोनगोन बेनिखायनो आब'नाव गांफा बिहरबानो जाबाय माने नाम्बारखौल' खिन्थाबानो जाबाय आरो आब'आ नोंसोरनाव अब्लानियानो नैबे आब'नावथ' एसि दंखायो नालाय बेनिखायनो आब'आ लाबोना फैगोन दे बियो जाबाय सासे मोसौ बा बोरमा आरोना बेनिखायनो बियो माने बेफोरखौ मोनामसुनोबो हायो बेनिखायनो बेखौथ' मा होनबावनो जायो बेथ' आरो मोसौ दामब्राबो होनथावला बोरमा फान्थाबो होनथावला बेनिखायनो बेखौ मा होननांसिगोन वान ना ओमफ्राय आरो माबाखौ माने फेभ्रा होनजासिगोन आरोना बेनिखायनो बिदि जावजानो बादोंबा नोंसोर बेफोरबायदि भिडिअ बानायफोरखौ गारदो नङाबाथ' बिदिनो जावजाखाबाय थागोन थ' बेबायदि भिडिअबो बेखिनियानोमोन आइ होप कि नोंसोर एसेबां मोजां मोनदों जानांगौ दिनै भिडिअखौ नायनानै बेनिखायनो आं दानि होनाय बायसा गेजेराव गोसोखांहोनाय बायसा आंबोथ' दा निउसो बानायगासिनो ना माने नैबे रस्ट भिडिअखौ बेनिखायनो आंबो बानायनो रोंस्लाबाखै नोंसोरबो भिउसआथ' थांदो एसे एनै ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामना ला आंखौ एसे मटिभेसन बानायबा जाबाय अब्लानासो आंबो भिडिअ बानायनो रोंलांगोन ना बेनिखायनो नोंसोर लोगो मोनगोन आंखौ मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे बाखि मिलते जल्दी नेक्स्ट भिडिअ में तब तक के लिए बाय बाय।